हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन धामाका नोंथांमोना जोबजासिम नायलां। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामगोन। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दासान्दि माने ओरैबायदि लेजेन्ड मेमार्सफोर ओंखारगासिनो दंना आं आरो बेखौनो हमनो हायाखै जे दासान्दि माने प्रकाश आदा जेम्स आदा ओमफ्राय बै बड'लेण्ड टाइगार बे बिथांमोनखौ मानि थाखाय मेम्स बानायगासिनो थायोब्रा मानसिफोरालाय बिथांमोना मा गोरोन्थि मावो ना मा मावो। स' बिथांमोननि भिडिअखौ एसे नायलांग्रोदो। लोगोफोर जय हिन्द लोगोफोर कम्पिउटारनि फिसालाफोर नागिरलायगोन नोंसोरो दा कम्पिउटारनि बिफा दंबा कम्पिउटारनि हिनजावबो नागिरलायगोन नोंसोरो। hey नांलाय खमलाय नङा दै भाइमोन, नांलाय खमलाय नङा। आरे पाबजि गेलेनो नागिरदों एसे मोजां गेले भाइमोन, मानो दावराव दावसि जाबाय थायो नोंसोरलाय। मा जाबावगोन जोंनि बर' जाथिजों लोगोफोर बयखौबो लोगोजों नांलायलायनाय। आरे भाइ माइकखौ अफ खालाम, नोंसोराथ' अलाव होना लादों, बेबो दमहरो नांलाय खमलाय बिदियावनो बांलाङो मिथिबाय ना। माइकखौ अफ खालामना ला, माइकखौ अफ खालामना ला ओमफ्राय सिरि गेलेदो। जोंनि बर' जाथिया सब बदनाम जाबाय। अरे आमाइसो जेम्स आमाइसो भाई निजिखौनो लाजि, नों फुटबलनि कोच भाई, नोंथ' इंलिश फिल्मनि एक्टर। टाइगार आमाइसो, आरे बेयाव फुटबल कोच इंलिशनि एक्टर बेफोरबायदिया फैया, बेफोर खोथाया मिथिबायना। बेयाव खालि पाबजिनि खोथा रायलाय अब्लाना एसे साबसिन जायो। आथिखालावथ' हिज्रा होनबा रावबो मिथियै गैखाला, गासिबो मिथिखाजोबगो। ओमफ्राय नायलांदो एसे भिडिअखौ अब्लानो मिथिगोन माबायदि हिज्रा। आसल मथे बेखौ नायनानै नोंसोर मा बुंगोन दा? ना नानि बुंगोन, ना बाबु बुंगोन, ना हिज्रा बुंगोन? मानसियानोथ' मा जादनि बे बर' हिज्रा थां, माबा बाङालि हिज्रा थां, हारसा हिज्रा थां, दा नोंखौ मा बुंगोन दा? खालि फान्थावस्रि खालि फान्थावस्रि। फेसबुक अन खालामबाबो फान्थावस्रि, वाट्सएप नायबाबो फान्थावस्रि, इउटुबावथ' बुंनोनो नांला, खालि फान्थावस्रि। बेसे फान्थावस्रि नायनो। Bangdorani jom gojo, bangdorani pasi gojo, ama. आरे भाई फान्थावस्रि, नों पपुलार जाजानो लुगैदों बे राइट, नाथाय नोंदि बे फान्थावनि माला गोरनायाव आलादा लानानै बा धुप बाख्लानि गस्ला गानना लानानै बोरैबा जुदि नोंनि बे धुपनि बाख्लानि गस्लाया हायाव गोलैना होयोबा सोर रिक्स लागोन? अब्ला दिगन भाइखौ हमनोसै। बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायनानै पपुलार जानायनिख्रुइ मोजां भिडिअ बानायनानै पपुलार जानाया बांसिन साबसिन मिथिबायना, बांसिन बाख्नायजाथाव जायो। खालि माबा फान्थावखौनो बबेबा आलायना लागोन, बबेबा हाग्रा बिलाइनि गस्ला गानगोन, धुप बाख्लानि गस्ला गानगोन, मा बेफोरलाय थै। वाह मा डेन्सलै बेलाय भाइमोन, मा डेन्सलै बेलाय। बबे डेन्स ग्रुपनिफ्राय हांख्रायना लाबोनायब्रा बिसोरलाय। बिराद इन्टारेस्टथार माथो नायनोलाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम दाबावलै लोगोफोर। आरो एसे शेयारबो खालामना होदोब्रा, थ' जियानो जा थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव। थ' बाय।